हाय हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। दायो आं बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। प्लिज नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। स' होनब्ला लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो आरोना। तो चलिए शुरू करते हैं। माखौथो दुगा फागा देखायबायो नों आदा। औले एसे दुगा देखायनो नामायदोंमोन आरोना, मानो होननानै बुङोबा जोंफोर दायो सिंगेल लाइफ ना, रावबोआनो पसाया माथो जोंखौलाय, ओंखायनो सम सम दुगा देखायनो गोनां जायो आरोना जोंफोर। गर्लफ्रेंड है तेरे पास? नोंनि गार्लफ्रेन्डआलाय नोंखौल' गोसो थोखाया सेस दानाबा। औ बिदिनिखायनोथ' जोंखौ जोंफोरनि गार्लफ्रेन्डआ सासेजों मोजां मोनालाखानो सानै साथामजों लोगो मोनलायोना, गोसो थोलायोना, ओंखायनो जोंफोर सम सम जोंबो दुगा देखायनो गोनां जायो आरोना। गोसोफ्रामा फ्रेन्डखौ सरलाबाय थानाय बालि। औ मानोलाय गोसो थोआ जाखो, जोंफोर सिंगेल लाइफ नालाय, ओंखायनो जों नोंथांमोनखौ गोसो थोनो होननानै फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामदोंमोन आरोना फेसबुकआवनो। कन्टेक्ट नाम्बाराथ' मोनखायासै, फेसबुकआवनो कन्टेक्ट लादोंमोन आरोना, नोंथांमोनाथ' माथो एक्सेप्टखौनो खालामनो नागिरा माथो। पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को जायाबो बे हौवा मानसिफोरखौ आंनि फ्रेन्ड लिस्टनिफ्राय आं आनफ्रेन्ड खालामना लाजोबसै, आं हाथारला। अरे कहना क्या चाहते हो? इसले जाना होखाबाय, माथो खालामबावनो आरो, गारजालायबायसो। बिदि समायना समायना सेंग्राफोरखौ गारनानै आद्रि खालामनानै लाबालाय बोरैहाय जानांगौ जाखो नोंलाय? हा नोंबो बिदि सिंगेलैनो बुरिना थानोसै होनबा आरोना। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं आयौ, आंनि प्रप'ज होनाया माबाफोर गोरोन्थि जाबाय नामाब्रा नोंखौलाय? माथो जिमबो लाबावलायबाय, आंखौल'सो माबा लामा दथायाव एक्सन होसिगोन नामा नोंलाय? गिलायलांनायसो मोनबायलां आयौ। माथो जिमावबो थाङो आजिखालिलाय, आं मोनथिथारामोन नोंखौ बिब्दि जिम लायो होननानै। जियालावसो होनफ्लांदो दे लोगोफोर, सरि गाज्रि दा मोनसै, माबा खुगायानो उल्था फाल्थां थांबालायोना आंना, जारलासो गोदाव सोरावनो। स' थेंक इउ लोगोफोर, नोंथांमोनखौ आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनबाय जानो हागौ, आरो जायफोरानोखि बे आंनि चेनेलावहाय गोदान, नोंथांमोना प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, आरो हायोब्ला हाजासे आंनि भिडिअखौ शेयार खालामना होदो। आरो बे समावनोहाय आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे खावलायबावनो होननानै सानदों आरोना, मानो होननानै बुङोब्ला नैबे आं जिथु भिडिअ बानायदों बेफोर जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदों आरोना। सोरनिबा जिउआव बा सोरनिबा गोसोआव जुदि दुंहाबनाय मोनसे नांहैदोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय आरोना, जाहाथे बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय उसुबिदाफोर जादोंब्ला नोंथांमोना प्लिज आंखौ निमाहा होगोन, आरो आंबो आसा खालामो नोंथांमोननिफ्राय निमाहाखौ मोनगोन होननानै मिजिं थियो आरोना। स' होनब्ला लोगोफोर, नोंथांमोना आसा खालामनाय थाबाय नोंथांमोननि सेरावहाय बेबायदिनो आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना आंखौ आरो अरायसम बेबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन, आरो इयुनावबो आं बेफोरबायदि भिडिअ होलांबावनो आरो नोंथांमोननि सेरावहाय खाबु मोनगोन, नोंथांमोननि सापर्टजों, नोंथांमोननि थुलुंगाजों, आरो बेनिख्रुइबो साबसिन भिडिअखौ आं लाबोबावनो हागोन होननानै मिजिं थिबाय आरोना। थेंक इउ।